खुलुमबाय नै नोमबाजिया नै आहा टाइम मोनदों एसे बिमा फिसा उन्दुगासिनो दाबो फुङाव एसे सोलियो टाइम पास पर्सनल टाइमा एखनबा बिराद जरुरी जायोलै गाव गावनो टाइम होनांगौ एसे दिनै नोंदाया साहा फुदुंनो नागिरदों फुंनि साहा ओरैनोथ' नोमबाजियासो फुदुङो नालाय नै सानसे फुदुंना होनोसै मोजां मोनगोन बे नै सायाव हाइजें नांथारगौलै हाइजें होथारनांगौ हाइजें होबासो मोजां जायो साहाया नोंदाया साहाखौ सलिड बानायखायो र' आरो मोनसे जिनिस दंबावो होनांगौ होमबा गारामाया एकदम क्लियार जाजोबो बेरेफुंजानि र' आं दिन्थिगोन नै बे जाहैबाय स्पेशल माबा नोंदानि ब्लैक पेपर एसे फुदुंनानै लोंनाय नाय माबायदि मोनलोङो खोन्थाहर ओमफ्राय कमेन्टआव सबको गुड मॉर्निंग बोलो इनो हाई ऑन एनर्जी ये नै साया गोगोम जाखाबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय संडे एंड एज यू गाइस हैव रिक्वेस्टेड दिनै जोङो इंट्रो वीडियो बानायगोन जों मा खालामो मुफाय थायो मा साख्रि मावो मा गामिनि गासिबो नोंथांमोनहा जों शेयर खालामगोन दिनै क्या बोल रहे हो मा मा रायलायखोमायो बिमा फिसा एखनबा मिथिया नानिनि थिखिनिखौ देखायनो नै थाव फुननानै थिखिनि खाबाय How you got stomach bender? Sure you have this catch, okay? उदैसो सादों हाथाय सायाखै नै जाहा दिनै मटर पनीरलै नोमबाजिया मटर पनीर बानायदों इंग्रेडिएंट्सफोरखौ नोंथांमोनानो देखायबाय आं मा नांगौ मटर पनीर बानायनो थाखाय दा नै बेखौनो गासिबो होल प्रसेसखौ नोमबाजिया खालामसिगोन बे जाहैबाय ग्रेभि बे ग्रेभिया जाहैबाय टमाटर प्याज हाइजें हाइला गासिबो होजोबनानै दहाय देखायनायखौ खनसेनो मिक्साराव होनानै सारायाव होबाय बे फिक्स्ड माबा आरोखि नोंथांमोना बाव एसे वेरिएशन लाबोनो हायो खिन्थु बे एखे जेरावबो बे पालक होयोबा पालक पनीर जाबाय बे मटर होबा मटर पनीर जाबाय बाव आरो दाउफोर होयोबा बटर चिकेन जाबाय दा ग्रेभिया गासिबो इउज खालामजायो बे ग्रेभिया पनीरा दहाय एवनाया बेबायदि एवफ्रामनांगौ एसे होमबा मोजांसिन मोनो गाइखेरबो होनांगौ एसे ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थाखोमानि आं दिनै इन्ट्रडाक्सन भिडिअ होगोन होननायखाय एसे मोखां मुला माबा माबि खालामगासिनो दहायनिफ्रायनो देखायनो मोनाखै आं मा खालामनो नागिरदों मिथिया गासिबो होखांनायनि उनाव लास्टआव बाटार बेखौ मिक्स खालामदो मोजाङै मिक्स खालामनायनि उनाव गार्निशिंनि थाखाय नोंथांमोनहा मा खालामनो हायो करिएन्डार होनो हायो नङाबा कसुरि मेथि जोंनावथ' दुन्दिया गैया दिनै कसुरि मेथिजोंनो होख्लायनोसै दिनै नै आं मोनसे जिनिस देखायनि मोखाङाव मा फुननानै थादों नोमबाजिया र' मीनाक्षी ये देखो 1 मिनट दुगैखांबायलै नानीखौ ओंखाम जाहोगोन नै र' नोमबाजिखौ देखायबावनि ये क्या है
जाबायलै जोंहा बांद्रायथ' जेबो गैया नोंबा जे पनिर संनाय मटर पनिर छाछ दङ ओमफ्राय सालाद दङ एसे ओमफ्राय मैयानि ओंखाम एवनाय एसे दा बेनोसै रुटि रोटी ओमफ्राय बे जाहैबाय लसन की चटनी सामब्राम गुफुरनि चटनी मालाबा नोंबासोखौ खोन्थानो थिनगोन आं बोरै बानायो बेखौ मोजांथार गोथावथार जानो हायो आयु दा अखा दोमैखाबाय खोमसि जाखाबाय सान्दुंबो दं खोमसिबो माबायदि बोथोर जालायखो बेलाय Let's go, Ayo. Barbungka. Ini jaslabnya hasil. Jauh kakak. खुलुमबाय नै नोम्बाजिया नायनो लुगैदोंमोन ना दख'नायाव नायदो दे इन्ट्र' भिडिअ स्टार्ट खालाम दिनि दे बांद्राय फर्मेल बानायला दाख्लैहाय नोंथांमोना कुवेश्चन्स हरदोंमोन जोंनि थाखाय आन्सार खालामनो बिराद कुवेश्चन्सफोर फैदों खिन्थु जा मिथिनांगौ नोंथांमोनहा बेखौ जों दिनै बे सेसनाव आन्सार खालामजोबगोन फार्स्टआव जों सानैजों इन्ट्र'डाक्सन लानोसै आंनि मुङा जाहैबाय चिन्मय ब्रह्म चौधुरी आंनि गामिया भालुकमारि दतमा आन्चलिकआव गोलैयो डन बस्क'आव फरायोमोन आं डन बस्क'निफ्राय मेट्रिक पास जाबोदों MBA इन हिउमेन रिसोर्स मेनेजमेन्ट खालामदों ओमफ्राय जोङो दा बेंगलराव थायो आइ वर्क एज ए ट्रेनिं मेनेजार मोनसे माल्टिनेसनेल कम्पानियाव मावो आं बेनोसै आंनि शर्ट इन्ट्र'डाक्सनमोन बियो दा नोम्बाजै इन्ट्र'डाक्सनखौ आं होनांगौ ना नोम्बाजै होनांगौ कन तुदेगा आं खालामो आंनि मुङा मीनाक्षी जैन born in Rajasthan studied almost in Chennai like brought up in Chennai and then I am in Bangalore from 2011 around 9 years after marriage नोम्बाजैयाबो मोनसे माल्टिनेसनेल कम्पानियाव मावो बेबो गोबाव जाबाय बिदिनो जेलानिफ्राय बाव फैदों एटलिस्ट 9 इयार्सनिफ्रायनो मावगासिनो बेबो जों बोरै लोगो मोना बे कुवेश्चना बिराद फैदों ओमफ्राय नोम्बाजैया मा हारिनि शी इज अ जैन मारवाड़ी राजस्थाननि खोनाखाबाय नोंथांमोनहा बिनिबो आंनिबो लोगो सासे कमन फ्रेन्ड दंमोन जोंनाव बेनि थ्रुयै लोगो मोनदों ओमफ्राय बेनिफ्रायनो जालांबाय ओमफ्राय नै दा हाबा जाबाय गथ' सासेबो दं नानिया जोंना 3 बोसोरल' नैबे जुनाव 4 बोसोर कमप्लिट खालामसिगोन बार्थडे फैगासिनो मैयानि भिडिअखौ जुदि नुदोंबा नोंथांमोनहा नानिनि नेक्स्ट मान्थआव बार्थडे दङ एसेनोसै इन्ट्र'डाक्सना जोंना नोंथांमोनहा जोंखौ साबसिन मिथिबाय जानो हागौ जों बोसोराव खनसे न'आव थाङो आइ आफाखौ लोगो हमहैयो सप्ता खनथाम मास मोनसेसो थानो नाजायो जोङो मोनफ्रामबो जों जेला थाङो बिदिनो सम ट्रेडिशनेल आफटार लानानै जोङो लोगो मोनबाय थागोन नोंथांमोनहाखौ दिनै भिडिअआ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव भिडिअखौ So until the next one, take care, bye bye, खुलुमबाय